लोगोफोरानि गोसो गोरबोयै खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो रायजोनि मन्दिराव थांनो नागिरदों। जोंना मोनसे मन्दिर दं नालाय इयावनो ओंखारदों जोङो थांनो। नै दावबायसाबो आरो दावबायसा बिबैबो रायजो फुजा दं आरो ओमफ्राय हौवाफ्रा दैलामाव फुजा हैबाय ओमफ्राय हिन्जावफ्रा इयाव मन्दिराव जानाय लोंनाय खालामो जोंना। ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोरा। नै बाव जग्रबसे थाखा हिसाब बानायदों नि बाव खनारि बिसिबां जाखो माथो एसेल' नुथारो फैसाखौलाय दे सानदे माबार नै मेदामा ओमफ्राय फैसा हिसाब लिरग्रा आरो बे साथि थाखाखौ दाहार लाखो ना माखो? 500 होबाय दा 4,000 माने दाख्लै 500 5,000 नैसो थाखा लाजोबग्रा आइमोना 5,000 थाबाय नै मा बेलाय ना गिदिर बिदैबो बिदै गैया ना नै ना बाथोन नोगोद गोथाव नुबाय। ओमफ्राय मा दं बेलायबा खारौ खान्दाय ओमफ्राय नै देरें मा बिबार बेलाय माथो सामब्राम गोजा बायदिसो नुयोलाय बोसोरफ्रामबो नै आब'आल' मावो जोंना एवनाय खावनायाव देनजार फाखा ओमफ्राय नै जा साइस नुबाय ने ओरैलाय आब' देलाय ओरै खालामब्रा नै खथ्थ' मोजां नुयो ने जागौ खुदै गजोब्बायलां नैबे बिफाङानो रानबाय बेदरनि ना बाथोननि सासे रानदो सासे रानगासिनो रानदो बाथोन लानांगौबा बाथोन बोथारा दंफैयोबो नुखादोंबा आं नुखादों गोथाव जाथारदों होनलाय नामा बुरिनि सर्ट मुभि गाग्राफोरबो फैलायदों नोगोद गोथाव नुबाय। ओमफ्राय दा खारौ खान्दायखौबो रानखागोन बाव रायजोफोर जानायनि दानै दा फैसिगोन नै मानसिफ्रा फैबावाखै ने हौवाफ्रा दैलामाव थांबाय ओमफ्राय हिन्जावफ्रा इयाव जाबाय आरो इस मामालाय ने हिन्जावजों माब्ला गानलायदों ने जा आब्बाय दा बाथोनानो दाबो गेजेर नाङा नै माथो खौसिथारमोन ने जानायाखै नों रानग्राया बेसेबां 12 केजि 12 केजिनो ओमफ्राय दा सारायसे दंबावो नैबेखौ रानग्रोबाय आरो लोगोफोर सारायाव दंबावो नै खिथाथ'नो हाला सारायनिखौ होबाय आसोलालाय गोथावथार ओइ हारा माने न'निया थावसिना रायजो संनाया थावसिनलाय रायजो संनाया दे जा दे